बेसेबा गोबावनिफ्राय नै बिथांखौ लाङा होननानै साडेनलि गोसोआ बोरैबा मोननानै खावब्ला नै बिथाङा बिराद लाङा जाबाय थायो गोसोआ ओमफ्राय उनावहाय लास्टआव बोरैबा मोनो ओमफ्राय खावब्ला ओमफ्राय दा होजोंहाय थांबासो समाय लालायसिगोन जिबनावबो लाबोला होननानै रानियाव जिबनावबो लाबोलाहाय इसोर दिनैनिफ्राय लास्ट होननानै बिदिनो सानो सानफ्रोमबो ओमफ्राय उनाव नै बिथाङा खावब्ला जायो जेरावबो फुङावनो सिखारनानै गगा मोनबाय बरमा मोनदासै जोंहा बरमायानो आरो इखिनियालाय पाटेला दहा मोनबाय हाय गाखोबावगोन आरोबाव साब्रै नङा साथाम इसोरखौ दसे नेदों इसोर फैगासिनो बेखौ गालांफिननोसो नागिरदोंमोन जोङो जि उन्दुबाय न'आवथ' दालागै सिखारनानै होमबा आबौमोना आंजों उन्दुआ होमबा मामामोनाबो उन्दुआ होमबा सोरजों उन्दुगोन आं आबौमोनाथ' ना गुरनो थांबा आबौमोना बारि आबौमोना खामानि मावनायानो गोजानथाराव थांबा आबौआ खामानि दंबावोना मोननै ओमफ्राय आबैयाथ' ना गुरनो थांगोन सानाव ना देखायनो ओमफ्राय मामा जोनावमोनाथ' जुमाय लायनो थांगोन ओमफ्राय सोरजों उन्दुगोन इलाय मिथिथारा मादैया मिथिथारा नै नेदोंहाय खरस खालामनो दिना दोननांगोन फैसाखौ फैसाया थायो फैसायानो गैया ओमफ्राय नै इमान गोजान मानसिया फैबाय फैसा थाइसेबो लाबोखायाखै दै बायनो नागिरदोंमोन ओइहाय दै गांनानै ओमफ्राय दा फैसा थाइसेबो गैया अनलाइन जाया नैहाय दा मा जागोन नामा मेथाइखौबो नों लाबोखानायखायसो क्लासफोर गाखोदो मोजां था दा ओमफ्राय गुरजिफोर जाजा नुबा आंखौ बखिहरनो गासिबो जिरायलायहाय नोङो जिराय बिराद दुस्थ' जादोयो माबाबो गैजायाना मा होनोमोनलाय माबायदिबा नुदों जि मुखामुखि जासो बिमादैयाव ओमफ्राय नै आयना लाबावदो जि फैग्रो मोननायखौसो नोजोर होबाय बेगनि बाहेर जालायनाय होननानै आयना लाबोदो आयौ मा सिकिल बेलाय मा दं एन्थाब फिथा माबा माबि लाबोदों हाय नायनोसै जानोसै एन्थाब फिथा ओइ नै सासेया नायलाय अयथासारथार इयो गथ'आ बावखुंग्रि जायखिजाया पासआव बरायबाय जोंखौ बावखुंग्रि फेस्टिभेलाव ओमफ्राय नै बेमारि जाबाय जुथाखौनो बगारबोबाय इसे थाबायनो हानाय पार्किं wah kali parking Sudah panggil kemarin ya?
मा बाव जुथाखौनो बावबोनानै नै दा क'क्राझारसो थांफिनबाय नै जि आला खालासो नङाबा गाखोनो मोनथारबायमोन आगदानिया आयौ आंनाथ' माथो खानाया पारफेक्टनिसो जाना दं ओमफ्राय पेन्सिल हिलबावसो जुथा दखानाव जुथा लाफैबाय जुथा बावबोनानै हालासो आं जामानो जादा ससे फैनानै जानाय जाजोबदो सार दालागै मोनहैबायमोन जोङो एभ्रि जाम जाजोब्बाय बिराद गिदिर मिस्टेक जानाय बायदि मोनदों आं होला नैहायनो लाखिनांबाय जुथाया खालामबाय जोंखौ ना आंनो गोबां ओंखारनायखौ नुवा आंनो मा थेबना होदों थेबना लानानै थाग्रोबाय नै एबार लागायलांनोसै जोंसोबाय आं बादि लामा थाबायनो हाला लामा ayo kan susah kan kan sih ice cream dah mulai bapak and treat 아침 아쉽지 축구지 뭐 exhibition kok pengen bawa ke sini ya tak foto sampai pengen angkat gue nih pengen lah kan starting ayo sih Sarah ini apa lagi Mate, belum sekawai. Belum nih dah. Energi berapa? Suka nih kasih nuna apa? Energi drink lang nani sih siapa? Kasi energi mana ini? Ang belum nih energi drink. Iya nang kita kayak energi tangga. Naiki, maba break, tanda break, doi break. Kau bosta bilang, price tak ada. Jeffresa, ming marasana boy tu ni kan? Ming ni kayak malam apa? Semua ming apa? Ming apa? Belum bukan nang kau nalai. 2000 kalori down jasikan, hai reduce jasikan, hai. Exercise ni dorkar gila, protein ni dorkar gila. Macam kalam lah apa? Iya, ini apa bayi pin? Oh, ming sepai ni apa sona yang nak jual? Hai bang saya ini apa mana dah? Last. Apa? Malay sudah susah nih mereka akhirnya saya bisa lah mereka bawa. Kalau apa ini? Mana? Mumbai. Ini, mungkin ini salon tahu deh ni sih. Oh, menga sih? Menga kau isi doi. Ini yang saya isi Mumbai na? Jadi menga kau di menga kau jadi apa kalau menga kau? Mumbai ni, ini ya? Mumbai na, hai naik dah. Serba jadi. गाखोनो हायालासिनो ससेनिफ्राय थांदोंबा नै बिथांनिफ्राय सोलोंनो नांगौ एकदम लास्ट मुहुर्तसिम एनार्जेटिक बय नामा दावदैयाबो जि दाम 30 थाखा खाथिसेयावनो बेबो मिथिया बेसेबां केस गैया रानियासो होगासिनो बेसेबां जिरनानै होखादो खैथाखानो होखाबाय लादो सोंबावलायोहाय खैथाखा होननानै
फैबाय ओइ माथो फैबायसो लोंनो Ini lengan. Ang pati lengan. Bape, 어디서 만지. Fibay na. Last. Ay, dem naman sa ay. Rani. Rani. Mengsa. Kurat skinyong aku fibay na. Dapat yang golang jam sang. Dia sih banyak anak. Kamar baik. Kamar baik. Kamar baik. Kamar baik. Pwede na dala. Ebar Mount Everest ke. Ika habai bar Mount Everest ke. Akal ko gadi man jar jar. Jar jar jar. Idi man jar. Iya. Ala ini jangan bila jauh aja. Bere ina sia jeng. Ini pulang lah hari ini kalang. Kalang na sini. Ro. Lang na sini. Wow, mama di bawah. Đầu đến thì ấy nào tung mình, sao nào bà tung mình rồi, ấy thôi xin, mà béo thôi, không tha được lấy, không tha cái gì nữa, thôi, khang lang nasi nih, sampai khang nasi, belum khang bay, mau bela berkilo sampai, sampai, red sampai, ini ya, ini, Anda berat sih kawan kita deh. ini, angna, kita lihat ya, nak ke kayu, oh kita sana, yang boleh ya. Hari, Aku sampur ke sebelah ini. Tuh. apa punya sih, Pak? अमा सावनाय जानो होननानै बेवहाय दसे रेस्ट लाबाय माने आरो थाबायनांगौआ गोजानथारना बेनिखायनो बेथुआ मा बायखो बेखिनियावनो लायनो 600 1200 ना 100 बिबावदोंमोनसो ना 1200 जिका जानो ओइ 600 होगोन इदिनो ओइ इदियाव मोना इदि होननानै जिरायना थाहैलायदो बोराया लाथायनो ओमफ्राय इहाबो जेबो होनासैना ओमफ्राय लेंहरफिनबाय आरो इमान सैथान गथ' थानायखाय दावराव खालामगोन सानदोंमोन ओमफ्राय इया जागोन दे इदि होननानै थांबायना ओमफ्राय नै बेहाय माबा लगायनानै लाबाय बिसोरो अ आं जानोसै एबारसो